फिन गंसेनि उनाव गंसे बर' बिजोंनि फरायसालि जोबस्रांलांदों। तामुलपुराव फिन आरोबाव गंसे बर' बिजोंनि गुदि फरायसालि बन्द जाबाय। हादरसायाव बर' बिजोंनि फरायसालिफोरा गंसेनि उनाव गंसे जोबलांनायखौ नुनो मोनदों। फोरोंगिरिनि आंखाल आरो फरायसालियाव थानाय सासे फोरोंगिरिखौ गुबुन गंसे फरायसालियाव दैथायहरनायनि जाहोनावनो फरायसालिया बन्द जानानै थाबाय। 1981 मायथाइयाव गायसंजानाय तामुलपुर जिल्लानि बगाजुलि सोमलिगुरि दैमालु गुदि फरायसालिया बन्द जानानै थाबाय। फोरोंगिरिनि आंखाल आरो सरकारनि गोहोलिनि थाखायनो जोबस्रांबाय बे गुदि फरायसालिया होननानै फोरमायदों जायगानि रायजोफोरा। आरो 43 बोसोर जानाय बे दैमालु गुदि फरायसालियाव दायो सासेबो फोरोंगिरि आरो फरायसाफोर गैलिया। थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो बन्द जानानै दं बे गुदि फरायसालिया आरो गामिनि रायजो राजाफोरा फोरमायथिनाय बादिब्ला बे फरायसालिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गोबां नाजानायनि उनावबो लाखिनो हायाखै आरो अब्लाबो रायजो राजाफोरा सरकारनिसिम बे गुदि फरायसालिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय सरकारनि फारसे आरज खालामदों। जे फरायसालिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय रायजोफोरा खावलायदों। गोदो बगाजुलि रिजार्भ सिफायजेननिफ्राय बोसोरनै बाद होनानै बे जोंनि स्कुलखौ खुलिदोंमोन एबा फसंदोंमोन। नाथाय दा 40 बोसोरहालागैनो मथा मथि बे स्कुलखौ जोङो लाखिबाय थादोंमोन। दा बेखौ माने बे स्कुल बायनायनि जाहोना जाहैदों माने जोंनावहाय लामा हान्थायाबो एसे गाज्रिमोन। दा बे समावहाय जोंनि जितु बगाजुलि नैबे हालामनि जोंना खोदोमगुरि गामिनि बे स्कुला बायनायनि जाहोनानो जाहैदों जोंहा मोनसे फोरोंगिरिनि सायावबो एसे डिस्टार्बबो जादोंमोन। नाथाय थेवबाबो नाजानानै जोङो फोरोङै बे स्कुलखौ नांथारगौ हिसाबै जोंहा बिनिफ्राय खोदोमगुरिनि गामिनिफ्राय दानिसिमहालागै जागायाबाबो 2.5 किल'मिटार गोजान जायो। गथ'फ्रा थांनो उसुबिदा जायो। दा उसुबिदानि गेजेराव जोंनि रायजोआ सोमलिगुरि रायजो आरो खोदोमगुरि रायजोआ बे स्कुलखौ फोथांना लाखिदोंमोन। नाथाय बियो स्कुल बायनायानो जाहैदों जोंनि माखासे दानि जिथु सरकार बे सरकाराबो नारसिननायजों लोगोसेनो बे 20 जन बा 30 जन सात्र नङाबा बे स्कुलखौ खुलिनो हाया होननानै जोङो